अननानै आंनो होलांसालि फाथैलाय बिसि खालाम गय जालाङा दा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां गय जालाङा दा फाथै जालां जोंहानाव दसे हाबलां रथ' र'लैया गै हाबलांनो सम गैया रथ' र'लैया गै हाबलांनो सम गैया मिटिं दङ मिटिं दङ आगै सना आंलाय बैसागो खुंफुं आफादनि सेक्रेटारि गेर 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 मुस्रा साननाया गिदिरखौ नाहरनानै सानदाना गेर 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 मुस्रा साननाया गिदिरखौ नाहरनानै सानदाना खालतां तां खुलतां तां खालतां तां खुलतां तां सोर गिदिं गिदिं साहा औ आगै खिजुरि सिङावनि सुसिला खानाय बानाय आगै खिजुरि सिङावनि सुसिला खानाय बानाय नोंखौ नाहरनानै सानदादों आदा नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों नोंखौ नाहरनानै सानदादों आदा नोंखौ नाहरनानै मुस्रा सादों औ आदा गय सारि सारि गया रामा दावां ada goi sari sari goya rama dawangi नखराव थाब्लासो आंबो बोराय आगै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें नायख्लें फैयो नखराव थाब्लासो आंबो बोराय आगै गामि बारबोलानो सेंग्रा जालाय गथ' सिख्लाफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें नायख्लें फैयो नखराव थाब्लासो आंबो बुरै हायादा गामि बारबोलानो सिख्ला जालाय गथ' सेंग्राफ्रा मेगन खेबो आंसो नायख्लें नायख्लें फैयो आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बेखौनो गोसो थोयो आं जाय सिख्लाजों दुरनाम जाबाय आफायाबो बिनि मुङैनो सेन्देल आलाय जाबाय गैलालै संसार बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसै बे मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसै दुरलाय सेस्ला सिथों दाबि आं गोसो थोनायालाय दुरलाय सेस्ला सिथों दाबि आं गोसो थोनायालाय आं गोसो थोनायालाय आं गोसो थोनायालाय आं गोसो थोनायालाय गोजोननाय थाबाय रायजो नोंथांमोन गोबां फैसा गारनानै आर्टिस्ट लाबोनाय दङ बिथांमोनखौसो नायनांगोन जोंखौलाय सानफ्रोमबो नुलायखाबाय थायो दा बेखायनो दिनै नैबे रुंसारि प्रदीप कुमार स्वर्गियारि बे गोसोखां हारिमु मोनाबिलिखौ नैबे फैसालिखौ बेखिनियावनो बेखेवनानै होबाय होननानै फोसावबाय नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों।
गासैनिबो जिउआ आलो गोजोनै बाबेनलांथों गोजोन